वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल एंड फेसबुक गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसे फरायहरनानै आं दिनै गांसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर। नैबे जाबाय जोंनि ब्रादारनि हाबानि आरोना लोगोफोर। दिनै जोंहा ब्रादारनि हाबानि नोंथांमोना भिडिअखौ गासैबो जोबजासिम नायलांदो लोगोफोर। आरो जाय भिडिअआव चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामनानै ला आरोना अनजालु ब्लग यूट्यूब चैनल को लोगोसे अनु बसुमतारी फेसबुक प्रोफाइल को फल' खालामाखैबा फल' खालामनानै लादो आरोना लोगोफोर। अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। लेट्स गो। लामायानो ओरैबायदि गोलाव आरोना बेनिखायनो एकदम बिराद गोलाव स्टेजखौ बानायनांगौ जाबाय सोंनांगौ जाबाय। वाव साननि नुथाय गासैबो सेटिं खालामना दोनखाबाय आरोना लोगोफोर। बाथौ जाग्रा लोंग्रा हल गिदिर आरोना लोगोफोर। 150 जन केपासिटी 150 जन जानो हानाय केपासिटी आरोना लोगोफोर। नैबे नाइटनिमोन आरोना नाइटआव गोदादोंमोन बेदर गोदानाय नुथाय लोगोफोर। अमा बेदर होनबाथाय बर'फोरनि पुरा बर'फोरनि खाजायानो अमा बेदर आरोना लोगोफोर। अमा बेदर होनबाथाय जोबोद गासैबो मानसियानो मोजां मोनखायो नङा होमबा। अमा बेदरनि अनगाथ' जेबो लकेल आजिखालि दाउफोरबाबो साफा साप्लाय जाजोब्बायना बयलार। बुंनो थाङोब्ला अमायाबो आजिखालि लकेलबो नंजोबला आरोना खालि मेडिसिन बाहायजोबग्रा जाजोब्बाय। सरकारि मुलि बाहायग्रा जाजोब्बाय आरोना। बेवहाय ना फ्राय एवनो थाखाय रेडि खालामखाजोब्बाय आरोना मोनायावनो। गोबां मानसि जानांगौना बेनिखायनो हास्लाबनाय नङा बेनिखायनो 10टा 11टासोनिफ्रायनो मावखाबाय आरोना। फैसनानो नों आंनि खाथियाव गोबाना लागोन नोंखौ आंनि गोरबो बिखायाव। अखानायै फुङावनो जागायबायानोसै आरो संनाय खावनाय। हाबानि दिन सफैबाय नालाय सोरांबायना सोरांनानै फुंजानि संनायनि लाहार फाहार खालामखाबायानोसै आरो। मानसियाबो गोबां जागोन ना। नै बिथाङा कुकिं मेन साखिदों दरनै गिदिर गिदिर। नाइट जाबाय हिनजाव लोगोफोर फैदों आरोना। नायदो हिनजाव लोगोफोर फैबाय आरोना गोबां बुरजा फैखादों आरोना ओरैबायदि बुरजा फैदों। जोङो वेट खालामदों गेटआव राज उन्दर बायदि एकदम बिराद गोलावलै लामाया। एसेबां गोबाव लाबाय जे थाबखौनो हाबफैयासै।
हिन्जाव लागोखौ बरायनो थाखाय साखाफारा जाखाजोबनाय आरोना दा मोसाबाय आरो जाय जेरै हागौ एरै बोबाय आरो दायो हिन्जाव लागोआ हिन्जाव गोदान लागोआ खैना लागोआ हिन्जाव लागोखौनो नुवासै आं दिनै Saya hidup lagi menfinai nih. Saya hidup lagi menfinai nih. हाबा दाननाय टाइमा मोनायावसो आरोना लोगोफोर बेनिखायनो मोनायावसो फैदों हिन्जाव लागोआ सोर सोर हिन्जाव लागोनि गेजेर आरोना बिराद बुरजाखा देरस'खान केपासिटि हटेला साफा बहुत थिग जाजोबखायो दायो मोनफैजोब्बाय एसे माबाफ्रा पेन्डेलसिम हाबफैजोब्बाय आरोना लोगो हाबा मण्डपाव Finish. जिरायहोबाय आलासिफोरखौ दायो नायलांबाय थादों आरोना लोगोफोर गासैखौबो लाजोबनो हानाय जायाखिसै हाबा दाननाय आखाइ हमना होनाय बेफोरखौ आं लाजोबनो हानाय जायासै आरोना लोगोफोर लाजोबनो सानदोंमोन लाजोबनो हानाय जायासै मानो होनोबा आं माने सोलाबासिनो माने खेबनोनो
डाइरेक्टलि माबाखौसो होखाबाय आरो ना माइनाव थिखोनायखौसो होखाबाय आङो बेखौ नायलांबाय थादो आरो ना बेखिनियानो आरो भिडिअखौ नायलांजोबदो अननानै आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो आरो ना लोगोफोर फेसबुकखौ अनु बसुमतारीखौ नोंथांमोनाबो फल' खालामना लादो दे लोगोफोर बेखिनियानोमोन नायलांबाय थादो मोसाग्रायानो गैया बैराथिफ्राबोथ' मोसाग्राया उनावसो जाबाय आं दासो खनसे जादों मोसा बैराथिफ्रा होख्लाव मोसानांगौ बैराथिफ्रा खामफ्लाय माबा डलार खामायनो नागिरदों डलार खामायनो नागिरदों ना मा होनदोंलै खननै खनथाम जाबाय जाबाय साहा थुदो खेबबा जाबाय जय जगन्नाथ सोनायनो
मोसानोबो रोङा रावबो हिनजाव गोदान फिसाफोरा मोसानो रोङा बेबायदिनो जाबस्रिङोना जाबस्रिङो जाबस्रिङो डेन्जार aja men-mena dah semua sadar mak apa Jawa